Mana dah semua sudah. Oh, welcome. Oh, thank you. Welcome. Hari kami hari masih kalau kenapa ini isi lecture bukan? Jadi जोंनि बे गोजोन समाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय थेंक इउ मुसाहारि लोगोसे जोंनि बे गोजोन गोरोबलायनाया आलो गोजोनै जाना थाथों बेनि थाखायनो आं आनान गसाइनाव आर'ज खालामो थेंक इउ मुसाहारि बेखायनो आंबो सानो नोंथांखौ एसे सोलायनाय बायदि मोनदों आं मुसाहारिनाव औ मानोना सिमांनो दंफां बायदिसो नुलायलांबाय मुसाहारि मानसिया मावनो गोसो थायोब्ला औ बे संसाराव मावनायनि जेबो जिनिस औ बे मोजांसा एबा गाज्रि औ नाथाय बे सोलायनायखौ लाबोदों नोंथांनि आंगोनि बिसि आलारि बसुमतारी मानोना गोथार सैथो धोरोमनि लामाजों बे संसारखौ दैदेनलांनो नाजानाय गुफुर गोसोनि आइजोखायनो बिथांखौ बिमुं होनाय जादों नोंथांनि रायजो राजाखौ सासे मोनथाम दाना नैबेनो आंनि बिबुआ आच्छा नोंथाङाथ' आंनि फिसावा बुंसिलायनानै मोना सासेल' फिसावा खाबुआ बिनि बिहुं बसुमतारी नैबेनो देग्लायसो IAS अफिसार महरै मुं थिसनना आच्छा कंग्रेचुलेसन खोनानाय गोजोननाय थेंक इउ आलि गोजौ मासि आवग्रिनो थाखाय नोंथांखौ आं रोजा साबायखर नाथाय बबे जायगायाव जों नैबे डिस्ट्रिक्टआवनो आलै नंगौना दिनै दैमुनि खोथा गोदान नांहैलाय दिनै दसे समनि थाखाय नुजाथि फैबाय मानोना गोबां खामानि गोग्लैसोना दं आदै मानो थाया जानो मावनो गोनां खामानिया थाबाय थाखागोन आरो नों बियो मावनो गोनां खामानिया थाबाय थाखागोन आरो नों बियो आरो दैमु फिसानि खावलायनायखौ नोंखौ लाखियालासिनो थानो हाखाया बिनि अननायावसो नों दिनै एसे अफिसार महरै मुं मोनदों आरो जोंहाबोथ' दैमु फिसानि थाखाय गोबां बिबान मावनो गोनां थाबावबाय बिदि बुंलायनांला जोंहादै साननानै ला बे मानसि महरै मोनसे मावनांगौ हाबा होननानै नोंहाथ' नोंनि खामानिखौ मावलांबाय र' जोंहासो नोंसोरनि थाखाय मावनो गोनां गोबां खामानि थाबावबाय नोंहाना नङा हाबाय जोंहालाय आरो माथो थानायनि माथो होबावना बेनिखायनो आं सानो मुसाहारि नोंथां बे दिनैनि गोथार सानावनो फिसा सानैनि गोथार जिउ जुलिखौ दिनैनो खालामना होनायानो मोजां जागोन नामा मुसाहारि नोंथां मा बुङो नोंथां जुदाथि जागोन नोंथां औ बिदि जागोन औ ओरैबायदि मोनबोदों बिया खालामनो लाबोदों मालाय बिया जाजोब्बाय आंहासो बुलायलांबाय बिदिब्ला नों बै सिख्लाखौनो जुलि लानोसै औ लानोसै बिदिब्ला नोंजों बियो समायगोन आरो सिख्ला नोंहाबो बे थुब्राखौनो हाबा खालामसै औ खालामसै आच्छा दे बिदिब्ला मुसाहारिफ्रा दिनै जोंनि गोजोन गोरोबलायनाया औ बिसोर सानैनि गोथार जुलिनि जानानै औ नंगौ नों मुसाहारि Jangan
Halo? Oh, San. San? Hah? Bisa toh? Ambil dong, San. Ini aja. Jangan, San. Ibu, saya informan, SMI Riyadh. Especially. Especially, mana kau sambil mbak? Ada itu nggak sih? Kita ada penculik kita kerja. Nusa, itu cara mana pun kalau dengan, lama kerja dengan mak. Ayo. Bisa ada mana pada sana ya? Ada musa di kiri motor. Nak mana kali motor? Anak muda itu